बरिया गोखैबो गोदैबो गोथावबो नै लोगोफोर जोंना आदाया थै खारसारनायनि मा जानो नागिरदों बैग्रि नायलाय बायु बानलु गोरान ना गोथां जाखो मोदोमफ्रुजोब्बाय नै खरिसे गस्ट्राला जोब्बाय लुबैखाबाय ब्रा नुवाखै जाग्रोलाबाय मासि फाग्ला बे गालाया बिदि मोनजागोरो जोंनो दासिमबो दुगैयाखै बैसागुनि मोसानानैसो नै माबायदि अबस्थायाव दङ बेखौ जानानैसो दुगैनोसै आं गोलोमहोनानै खरिसे गग्रोजोबखाबाय दे थाब थाब दे होदो आं मैगं हाना लागोनसै आलुजों फान्थावजों गेन्द्रा गेन्द्रि स्कुल गोदानाव हाबनानै माबायदिखौ मोनहैखो नोंथाङा नुवाखै माबा खारबायसो सोंनायखौबो इन्जुराव स्कुल गोदानाव इन्जुराव सिथाबना गाबबाय थादों फैलाय मानो गाबबाय थानांगौ जाम्बा लेखा फरायनाया नुवाखै बिदि जायो बोरैथो लेखा रोंगोन गाबोबा बोरै गाबोनबो गाबहैदे आरो माथो बाहाय गाहैखै बारायनो नागिरनायखौ नुवाखै जाम्बा बिबारा ओरै फै बेखौ मा बिफां होनो दे मा बिबार बिफां होनो हो बेखौ मा बिबार बिफां होनो मा होनो नागिन बिफां होनो नागिन बिफां ना लोगोफोर नागिन बिफां होनो नागिन ऐसा कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ आयै आं फिसा बबेनिफ्राय दासो फैखो हो बबेनिफ्राय दासो फैखो ब्रां ब्रां आथिं आखाइ सुनोसै लेखा फरायनोसैलाय खोनाबाय जेरावबो दा थांसै लेखा फरायनोसै नुबाय आयै गोलैगोन ए आइसो थेख्लाख्ला हनै नुबाय जानायावबा नुवाखै बिदि जाग्रोला जायो जाम्बा थांखि जानो थांनो बाथोन जानो नागिरनाया ओरैनोबा बेफोरखौ जानानैसो देहाया मोजां जायो मा मोजां जायो जेनेबा बेखौ थै खारसारो मारै जाला नुवाखै बेयाथ' स्कुलाव थांनानै माबायदि मोनदों नोंथाङा स्कुल गोदानाव थांनानै नुबाय अबे उसुंजों थांखो ओरै फै जोंनानो आजाया थाङो बिहा माबा गाबलाबायोनो दादि मन्दिरा नै जाबायबो एसे गेब्लेहोबावला आरो दहायसै नामा औ मोदोमनायजोंनो खदै गलाला जोब्बायसो नुवाखै मासे उन्दुदों खालुआ हा गैलाहाय आखाया आलौजोबसिगोन बे नै आंहा लांथियायैनो दङ दाबो बेखौ जानानैसो दुगैगोन आङो बैसागुनि मोसानाय ट्रेनिं माबा हैनानै दासो सफैदों मोसानायनि ट्रेनिं हैदों आर्मि पुलिसफ्राबो ट्रेनिं होयो जोंहालाय ट्रेनिं हैबायब्रा जोंहाबो ना ट्रेनिं होनांगौब्रा जोंहाबो ट्रेनिं होआबालाय अबेहायथो साख्रिखौ मोननांगौ जाखो नङा बेयावसो लगायनांगौ माबाखौ माखौ दैखौ बावदोंसो मानो बेरसावजोबगोन माथो मा खालामनो नागिरखोलै आदाया लगायनानै माबानानै माबाजोबसै बेजों माबायाबा दैयाव होनानै लगायनानै गावहाथ' जानायनि सिगां गोलोमफ्रुजोबखाबाय नुवाखै जमग्राफ्रा नुवाखै जाखोमानो हाखाया खारबोजोबखायो नुबानो गोखै होनबाथाय
जाखांनानै थाइसे जाखांबाय आरो जायैनि सिगां खरैसो गला जोब्बायलै सयथिबो गोखै जाखागोन ना गोसा बरिया गोखैबो गोदैबो गोसाबो है बेगर थेगर ग्लब बेगराबो ग्लब थांखायो आइया खोबबानो ब्ल' ब्ल' हाबलाङो बरिया गोखैबो गोदैबो गोसाबो आलु गैया